हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मानि सोमोन्दै बुजियो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दि जोंहा दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ गलापी फिल्म्स प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक दं दे लोगोफोर स' नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे पार्ट एबा इप'स्टफोरखौ नायबावनो थाखाय गलापी फिल्म्स इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखादोंआनो जानांगौ जों बे आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अलंबार बर' आरो फुजा बर' दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे भिडिअआ बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथां प्रबिन बर'नि दे लोगोफोर स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर।